हेलौ लोगोफोर आङो नै दसे एलबि फैलायबाय आरोना माने बेरायनो फैदों नै पार्कआव ओंखायनो दसे फैनो होननानै फैबाय आरो गरमथार बिराद गरमखा लोगोफोर आं सोना लानोसै गोलोमजोबबाय नाय लोगोफोर पार्कआव फैदों आरोना दसे गथ'फ्रा गेलेलागासिनो दङ स्कुलबो गैया नालाय गथ' माखाया ओमफ्राय मा खालामनानै थानो ओंखायनो गथ'फोरखौबो लाबोबाय इन्दिरानि मा खालामदों बेरायनो फैदों नै पार्कआव एगार'थासो फैदों आरो जोङो ना तूने क्या हाय हाय बिराद गरम आरोना गोलोमजोबो नै अच्छा था इसका मेरा मोबाइल देखने का टाइम अरे चलो इन्दिरानि बबे पार्कआव फैदों बङाइगाव पार्कआव मानसिफोरबो फैदों आरोना जानो नैबेखौ मा होनोमोनलाय वाटार पार्क बियो माने बेखौ दं साननानै मानसिफोरा बिराद फैदोंमोन आरोना लोगोफोर बेनिफ्राय बियो बन्द'सो जाहैदों आरो माने बियो बन्द' माने खुलिथ'वाखै जाहैदों आरो मानसिफ्रा बेखौ दं साननानैनो फैदोंमोन ओमफ्राय बियो बन्द'सो India, English masalah your country, India. ओंखाम मोननांगौ जाखो बाबा
Ih, Ketilau. Thailand. Ấy mà फिसालाया माबा बेरायनो फैनाया ओंखाम संहैबाय दं। Aduh, nih. Bang, angku raw. Selaya mata. Ini. Hai, cook it. Hai, Celun. cook ini ting. Log. Ayah. Hmm. आपका स्टेट नाम मेरा स्टेट नाम असम है ini namaskar ini oंखाम मोनजायानो दैया लों Celun nan thao lo. Mama. पार्क में थोड़ा घूमने आया है घूमने आई है हम कुकिं एनिथिं ओंखाम बिदों ओंखाम उखैबायनो जोङो 11थासोआवनो फैदोंमोन नालाय ओंखाम बिगासिनो दैखौनो लोंनो थिनबाय आङो हाय रबिन बर' हाय बाबा नै र' एबा जिरायो कौन दो चलो ना खड़े में गरम है बाबा इधर बर' आंबो थांगौमोन पार्कआव नै फिसालाया अनसोगारो आंखौ मोस्रोमखौ माबा अरजानो गिदों आंखौ र' माबा फुथारनानै होबाय होसोहरबाय एनिथिं र' बाबा दे माबा मोनसे बायना होदो नङाबा मोनगोनसो गथ'आ माबा मोनसे जायोबा ओं मानो गेलेदों माबा फिसालाया एफाराम गेलेनो लाबोबाय गेलेयानो माने गेलेयोमोन साम जायाखै मा सुबह ही क्या हाँ सुबह नहीं हुआ इवनिंग हो गया मतलब आफ्टरनून हो गया शायद ट्यूशन सर आ गया होगा हाय ट्यूशन से गेलेदों मानसिफ्रा इनै जानो बाबा एसे गेलेबानो जायो बाबा ये लोग अभी आया है साड़ी तक रे ये लोग अभी आया है हाँ 4 बजे में जाते चलो 4 बजे में चले जाते सही बोला ट्यूशन नहीं लेंगे बुल्ली busy by day return papa चलो लाइफ इन द गेलेदो आदा दाजों दूसरा बैनर हो तो मानो गेलेनो बादों नहीं एंड गैया आब'नि फिसाला गोलोमजोब्बाय गेलेहैबानो जायो आइदि बाबा Runa.
बन्द' सोनो हाय बाबा Mundo. Malah fully dong. मिथिया ini soalnya ini gimana ya biasa nih bawa nih hai nơi vui đây đi chung được जितेंद्र थैंक यू हमने आपको सब्सक्राइब किया थैंक यू जितेंद्र ini आं एसे बेक खालामनानै देखायदों माबा खालामबाय फाग्लिया मिनिटिं जेबो खालामाखै आङो एसे बेक खालामनानै adi फिसालाफ्रा डिस्टार्बथार आं ओंखायनो एसे बेक खालामो एसे नायदो नोंसोरबो नै बङाइगाव पार्कआव फैलाबायदों जोङो गरम अयथासार सान्दुं बेखौनो दं साननानै फैदोंमोन मानसिफ्रा बाबा सोर दङ एसे फैदो लोगोफोर डान्स खालाम रायलायसो बारी करते हैं ना ओरै बाबा आं बेफोरखौ नायनो फैयाना नोंखौसो नायगोन आं र' आंखौबो देखायगासिनो आङो र' देखायगोन देखो बाबा आंजों लोगोसेनो एसे नायदो नोंसोरबो बा फोरो देखाय आं बा नोंनि नै बा फायनै खानसो dari anda belum sempat saya belum sempat beku misalnya beku jam udah lain naik ke mazan dia tahu agar sport dia tuh bisa kali ini main sabi hai nah Karyo kalam karyo push ke sana mama push sama lebih kan baru dia sana push kan ice cream push ka nih ya हम तो जल्दी आ गए किसने बोला था जल्दी आने आइसक्रीम मिलेगा आइसक्रीम मिलेगा कहाँ आइसक्रीम तो दुकान में मिलेगा ना कहाँ यहाँ है तो है भाई मैं भी आ रहा है अम्मा मैं खेलने जा रही ठीक है अभी भाई के साथ जाओ भाई तो खेलेगा ही नहीं प्लीज मारेगा मत जाओ बताओ
Ay, ada marah jumbo kan. ये रुक आ जाएगा Tanga पर ini मुझको इधर नहीं खेल yang gini gini bisa leh. ये लोग पीछे जाएगा ना दूसरा Sudah. तू इधर जाओ इससे Bos bos. ये लोग कहाँ खेलेगा Ayo. Masuk. Oh iya sebar nang dulu. Hai. चबल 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 क्या हुआ Cooking ini rolei baba dusto kalam ko ang hijau. Dusto kalang asnya. Kamu kira ini? Ini sama. Oh, wala po konvensional yang mau gas mula kayak mau nih. अरे हम लोग जब उसको खिलाएंगे तब हमको खिलाने से भी बहुत ठंडा नहीं होता है अभी तो धूप नहीं है अभी क्या होता है Mama lain, jaban time. Kan jago. Mau Mama minta jaban. mobil. Mama minta jaban. Biru. Kenapa kayak mau? Yes, tadi. Udah mereka udah. Uy. Tunggu. Udah. Tuh, thằng nó xí nữa hay. Chân này chơi. Thằng xí nếp salah di stop tar. Korom benalai. Roba ang tanggas ni. Ayun ini mas mo ba? Hoy. चलो Ano ko ni? Ano botol ka? Botol? लिया बदन भी लिया नहीं आंसर नहीं लिया Guys, channel का सब्सक्राइब करो, लाइक करो. गली भागो टिकट भी देना Lagapar, coba pergi dan ikin dong lang, channel ka हेड subscribe तो lang बहुत ani टूट ada. गया Laga channel like ba lang dah. Rasan dong. Sandu ya. Kalau nang akik kemarin. Lah, enggak sih yang क्या हम जाने वाला है ini tuh pola ta sana ya sana. Kan yang nanti siapa dia? Nggak, dia lưng nggak? Hah? No? Apa? Yes. Aduh, nana nih tuh kayak. Karwai jangan. Mukti dong.
बेयाव जेबो मुझे मोना आइसक्रीम खाना है बैयावसो मोनगोन दालाय अरे मुझे आइसक्रीम खाना है दिला हमने आइसक्रीम खा ले अरे खाथियाव ना बैयाव जानाय जागौमोन आरो एसियाव अबेहाय आं मिथिया अबेहाय गाज्रि मोना मानो गाज्रि मोनोनो कुकिं एनिथिं गाज्रि दा मोनसै दे बाजै एदावनायखौ गाज्रि मोना मानो गाज्रि मोनो आंनि एलबिआव फैनायनि थाखाय थेंक इउ गोजोननाय थाबाय आरो गाज्रि मोना दे मानो गाज्रि मोनो एदावनायखौलाय मा जाखो आंनि एलबिआव फैनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आरोना एम्फौआ सिङाव हाबबाय नामा आं दोननोसै थांनो नागिरबाय माने फिसालाया ओंखाम उखैबायनो जागोन लामायावसो बैयावसो जागोन ना बाबा दोनथ'नोसै आङो नै बाय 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 बाय